बे औवाखौलाय मा खालायगोन बाबा दं र' एसे खामानि दङ न'नि दिनै दस्रा मिस्ट्रिफोर फैयाखै मिस्ट्रि नांलायालै आबा बेखौ आंनो रोंगौ आंखौबो सिखायलाय बेफोरखौ खामानिफोरखौ नायबाय था नायबानो सोलोंलांगोन माथो खालायसोदोंहाय बिफा फिसा साहा लोंनो लिंगासिनो नोंसोरखौ बेयावनो लाबो आयै साहाखौ औ बेयावनो लाबो आबै मा दङ साहायाव मालफुवा सावदोंना मालफुवा औ सावदों र' हनै हाबिला आबैमोना सफैबाय आब' आदा रनिया जना दं दसफियाव बेनोथ' गिनाय गिनाय मोनदों आङो हे भगबान नोंसोर हे नोंसोर सोरलै हे भगबान सयथि सयथिनो आफा इसोर भगबान अबाव गोमानानै दंमोन नोंसोरो सानैजों Oh my god हाबिला अख्रां नोंसोर बिसोर सानै मानसिया बेयाव माबोरै सफैखो बेयाव आयु इसोर दासो गोसोखौ गोजोननाय मोनबाय आङो नोंसोरखौ बेसेबा नागिरदों जोंफोरो मा जाखो मा माखो हस्पिटालनिफ्राय गोमानानै नोंसोरो बिब' बिफं अबाव गोमाना थानाय नोंसोरो अबाव थांनाय अबाव खारखोमा लांनाय नोंसोरो औ हाबिला नानि नोंसोर सानैया अबाव गोमानानै दंमोन जोंफोर बेसे नागिरदों पुलिस एफआइआर होलायदों थेवबो नोंसोरखौ नागिरनानै मोनाखैमोन अबाव थांनानै दंमोन नोंसोरो मा जाखो आबै मायबा बुं सोमोनांथाव खोथा आंखौ नुबाय नामा हाबिलाजों अख्रांजों मा खालायदों माबोरै सफैनांगौ जाखो बिसोरो जोंहानि न'आव खर' गाज्रि मेलेम गाज्रि हाबिलायाथ' बे गामिनिनो बाट बिसोर माबायदि फैखो बेयाव बिसोरथ' गुवाहाटियावसो दंमोन मा जाखो आबै मा जाखो मानो माथो होआखै मा जाखो आबौ अख्रां नोंसोर अबाव दंहैयोमोन मा जानायमोन नोंसोरजों सोर मा खालायनायमोन नोंसोरखौ नोंसोर अबाव गोमानानै थादोंमोन एसेबां साननि थाखाय दिनैसो आंथ' आबैमोननि सिगाङाव बाबामोननि सिगाङाव खिन्थायाखै आं मा खालायदोंमोन मा जागोन दा आबै जोंफोर गुवाहाटियाव दंहैयोमोन गुवाहाटियाव माने गुवाहाटियाव अबाव आरो मानो थांदोंमोन नोंसोरो खोन्थाया हौवानो जेसेबां मानसिफोरा बेसे टेनसन जादोंमोन गुवाहाटियाव सोरानाव दंहैयोमोन नोंसोरो मानो खोन्थाहरा खेबसेबो नोंसोर जुदि मोजाङैनो दंहैयोमोन फन सन खालायाखै मानो बेबायदि खालाया नोंसोरो औ रानि हाबिला मानो बेबायदि खालायनाय नोंसोर जुदि गुवाहाटियावनो दंहैयोमोन मानो खेबसे फन हरनानै खिन्थाहरामोन जोंफोर बेसे टेनसन जादोंमोन मा बुंनो दादै आबै जोंफोर बेसेबा गिदिर प्रब्लेमाव गोग्लैनानै दंमोन जोंफोरखौ सासे लोगोआ बासायनानै लाना थांदोंमोन जाख्लानि आखाइनिफ्राय गुवाहाटियाव थाबोला सेफ जानानै थागोन होननानै बेनिफ्राय बेबायदिनो गोबां प्रब्लेम जालांबाय बेनिफ्राय दिनैसो फैबाय जोंफोरो राजाया एसे सिनायोमोन ना आगोल फैफिननायखाय सोङै फैबाय आंबोथ' जेबो गोसोआवनो गैया हे भगबान सोर लोगो बे लोगोआ खेबसे खोन्थाहरनो हायामोन नामा जोंफोरनो आं गावनो खाथियाव थांनानै बुंहैनोसै खोथाफोरखौ नङाब्ला बाबामोना आंखौ गाज्रि मोनगोन आंखौ गाज्रि साननानै लागोन सोर लोगो बियो सोर लोगो बुंनाय जोंफोरनो खिन्थाना हौवानो बेबायदि न'नि मानसिफोरनो खिन्थाना हौवालासिनो बेबायदि सिखाव बैसा लाना थांदो सोर बियो आबै लोगोआबो जेबो दाय गैया बियो जोंफोरखौ बासायनो थाखायसो बेबायदि खालायदोंमोन बियो मोजां मानसिसो रावबो गैयानो माइलै आंहालाय मा ओरैनोबाबो आंनिसो न' जाखाबाय आंबो मुर्खतानि खामानि मावाखैथ' बुङियावनो आंनिबो आखाइनिफ्राय धोन सम्पतिया खारग'लांजोबाथ' आंनिबा बेनो चान्स नामा मानोना रनिबोथ' गैया रितुआ दामानि फिसाज्ला गिदिर गैयैखाय अलरेडि लोरबां जानानै दंखायो रितुखौ रैखा खालायनो अलरेडि बिनि असे फिसाया माइनास जाखाबाय आंनिबाथ' थैखाबाय बियो नङाबा धोन सम्पति गारना बियो थांखाया सोरबा बुथारना गारखाबाय बिखौ अबेबा दैमाफोराव बुथारना गारखाबाय बिखौ नगाबा गोदाङै फबनानै बुथारना दोनबाय बिखौ आंहासो मोजां जाबाय नाथाय दा आंबो गोबाव खालायनो हाला बे फिसौज्लायाबो मायबा जानायनि सिगां मा थिक सोरबा मायबा नोजोर होगासिनोबो जानो हानाय रनिखौ बुथारबाय बिनि उनाव जुदि आंनि फिसौज्लाखौबो बुथारनो नाजायो आंहा मा जागोन आंथ' थाइसे गरसे सारायनाबो मोननाय नङा आंनिबा आं मोनथियाव बे न'खरा आरो सोरबा बिराद गिदिर सुथुर दंबावो मानोना ओरैनोथ' मानसिया थैयालै ओरैनो मानसिखौ रावबो बुथारा हयथ' मायबा नांज्लायदों नङाबा सुथुर आंबो बारा गोबाव खालायनो हाला गाबोननो खिथासिगोन आं
बियो आंनिसो फिसौज्ला बक्सिंसो फिसाला होननानै रादानि फिसाज्ला नङा होननानै गाबोनो खिन्थासिगोन आंबो जाहाथे थाब थाबनो धोन सम्पथिखौ आधाबाबो इसेबाबो आं गावनि मुङाव खालामना लानो हायो जि जाय जासिगोन गाबोन बुंसिगोन आरो जुदि बे रितुआ जुदि जोंफोरनि गेजेराव फैनो नागिरो बिखौ हाथायनाया आंनि थाखाय जेबो गिदिर खोथा नङा मोस्रोमसो बे रितुआ आंनि थाखाय बेखौबो फबना दोनहैगोन आं साला ना जेबो खैथायनि सिगां रितुखौ बुथारग्रोनायसो हामगोन ओइ नाङा बुथारग्रोबा एसे प्रब्लेम जानो हायो बुथारनाय नङा आंनिबा बेखौ थैयालासिनो बे न'आव दोननानैनो आं आंनि धोन सम्पथिखौ गावनि मुङाव खालामनो नाजानांगोन माने खोथाया जाबाय बेखौ बबा खालायना पेरेलाइस खालामना दोननांगोन ग्रेट आइडिया बेबायदिनो खालायसिगोन रितुखौ पेरेलाइसिस आरो बबि खालायना दोनसिगोन बेबायदि खालायब्ला नों प्रब्लेमाव गोग्लैनाय नङा रावनिबो मेगन नोजोराव फैनाय नङा रावबो नोजोरबो होनाय नङा सियाकबो खालायनाय नङा मा एसे टेलेन्ट आङो आंनि मुङा हाला मावो आङो फाला फाला आबै बाबा हाबिलामोनखौ लांना दोनहैनाय सेंग्राया आंनोमोन रनि मा बुंदों नों आबौ मा बुंदों रनि नोङो सरि नोंसोर मोजाङै दंना हाबिला आबै बाबा आंखौ निमाहा हो आं नोंसोरजों गोबां गाज्रि खालायबाय आं बेबायदि खालायनो नाङामोन माबा आबौ मानोथो आबौ बेबायदि खालाया नोङो बुजि मोनासै जोंफोरो मा बुंनो आबै आं हाबिलाखौ गोमाजानो गिदोंमोन हाबिला आंखौ निमाहा हो आं नोंसोरखौ बेबायदि गारनानै फैनो नाङामोन आरो फैनानैबो आं नोंसोरखौ खबर लानोबो थाङासै खेबसेबो बेयावनो थाबाय सरि आंखौ निमाहा हो हाबिला निमाहा हो बे साननैसोनि गेजेरावनो आंनि लाइफआव गोबां खोथा जालांबाय आं हमस'नो हायाखै सानस'नो हायाखै बेबायदिनो आं बेयावनो थाबाय आंहा थांनोनो गरसेबो फैसा गैया जाना दंमोन आरो आं जेन थेनसो बासिदों आं थैनोसो गोनांमोन आदा गुथारासो आंखौ बासायदों दे जाबाय दे जि जाबाय थेवबो नोङो खेबसे खबर होनांगौमोन आरो आबौ माने बिराद नागिरनानै दंना बिनि बिमाय मोनाबो जोंफोरबो पुलिसनियाव थांलाय मालाय खेबसे खिन्थानांगौमोन आरो नोङो दे जि जाबाय दे आरो औ बेनोथ' आंनि गिदिर गोरोन्थि आं साना हौवानो मावफ्लांबाय आंखौ निमाहा होबायना नोङो हाबिला आंखौ निमाहा होबाय औ निमाहा मानो निमाहा बिलायनांगौ आरोथ' आं नोंखौ बे गामिनि होननाबो मिथियामोन बाबामोना खिन्थानायखायसो सरि आं नोंसोरजों गोबां खस्थ' होबाय नोंसोरखौ जेबो नङा मानो सरि बुंबाय थादों जेबो नङा दे थांनाया थांबाय आरो मानिबा जाहोनाव नोंबोथ' मोजांनि थाखायसो खालायदोंमोन ना बेनिफ्राय नोंसोर नागिर फैनो रोंदों औ सोङै फैबाय जेबो नङा आजिखालि जेरावबो थांनो गिनाङा सोंबानो मानसिफोरानो खिन्थाखायोना दे मोजाङानो जाबाय दे ज'नो बयबो फै बयबो साहाखौनो लोंहैनोसै ज'नो औ थांनाय बाथ्राया थांबाय दा नोंसोर जेबो सानबाय थानांला फैदो दा रावबो रावखौबो गाज्रि मोनलायनानै थानांला सानबाय थानांला गासैबो मोजाङानो जागोन आं गावखौनो गाव बिराद लाजिनाय मोनबाय आंखौ हाबिलाया सिरि निमाहा होखायाखै बियो गोसो सिंनिफ्राय मोनथिगौ आं हाबिलाया आंखौ सिरि गाज्रि मोननानै दंखायो बियो निमाहा होखायाखै बियो आंखौ बिसोरजों बिराद गाज्रि मावदों आं एटलिस्ट आं खेबसेबाबो खबर लानो थांथारनांगौमोन मा खामफ्लांखौ आं हाबिलानि नोजोराव एक सिङाव गोग्लैथारबाय हाबिलाया दाथ' आंखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हानाय नंलासो खोमा बियो आंखौ सिरि रागा जोंना दं खोमा बियो खोन्थियाखैसो मानो रागा जोङा आं इसेबां केयारलेस बायदि बिसोरखौ रागा जोंनानै गारनानै फैदों बेस्राफ्रा सिनायफेरि जायगायाव मोनथिफेरि जायगायाव मा जानाय मा मानाय माबोरै थानायबा इसेबां आंबो मुर्ख बायदि पापि बायदि खामानि मावोलै सानै मानसिखौ गावआनो लाना थांनानै बेबायदि आलाय सिलाय खालामनानै गारबोदों बिसोरो हारसिं फैनायखायसो नङाबा मा जागौमोन दे नागिरनानै फैनायखायसो बिसोरो फैनो रोंनायखायसो जदा मुर्खनि खामानि मावोलै गावखौनो रागा जोंनो ओंखारदों आं बेफोर गासैबो आइ आरो बि सुगामिनि थाखायनो जादों आंनि बिमायाथ' बिमा बेबायदि खालायबायानो बिसोर सानै मानसिनि थाखाय आं दिनै हाबिलानि नोजोर सिङाव गोग्लैबाय हाबिलानि मेगननि नोजोर सिङाव गोग्लैनांगौ जाबाय आं हाबिलाया आंखौ
गाज्रि सानना थासिगोन। आंखौ अराय समनि थाखाय हाबिलिया गाज्रि मोननानै थासिगोन बे बाथ्रानि थाखायनो।